हेलो गाइस आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ गासैखौबो खुलुमनाय अननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो गासै मोजाङैनो दङ। स' लोगोफोर दासान्दि आं बैसोनि उनाव मोजाङैनो दङ। स' लोगोफोर नोंथांमोना आंनि थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ। मानो होनोब्ला थाम्बनेलखौ नायनानैनो मिथिखायो आरोना मानसिफोरा। बेनिफ्राय जेनेबा आरोना जोंनि भिडिअआ एसे आलादा जाहैसिगोन। बेनिफ्राय माने आङो भिडिअखौ खालामनो गोसो गैयाबाबो खालामनाय जासिगोन। मानो होनब्लाथाय सानैसो मानसिया माने बुंहरदों आरोना बे भिडिअखौ बिथाङा हो होननानै बुंदों। आं बिथांमोननि बुंनायनि थाखाय आंबो बे भिडिअखौ सोनाय जासिगोन। ओमफ्राय भिडिअखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों आरो माने बर'नि फिसा खोनाबायसो थादोंमोन माने बिदिनो दिनै नाथाय एक्स एनडिपिएफबि बिथां आदा मोना माने भिडिअ खालामनानै हेगारनानै होबाय आरोना माने भाइरेल खालामनानै होबाय। बिथांमोनाबो खालामनो गोसो गैयामोनबाबो माने खालामनो जाबाय। मानो होनोब्ला बर'निसो फिसा नङा होमबा। बर'फोरा माने सानै दाय मावबाथाय माने गोसा जाजोबो नालाय। बिथांमोना माने मावनाया मोजाङैनो जादों खामानिया। मानो होनोब्ला एसे स्र' जाथो स्रां जाथो बिदि खामानि जानायफोरा। मानो होनब्ला मानसिफोरा सिं बांसिन बिदिनो थाबाय दङ। इनिफ्राय माने सिरियैनो दंबाय दङ। दिनै माने आदा बिथां एनडिपिएफबि बिथांमोना हमनायनि थाखाय जोबोद साबायखर गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननायखौ बिथांमोननिफ्राय जासिहरग्रोनाय जाबाय। आंबो माने जोबोद गोजोननाय थादों बिथांमोना दि बिदि खालामदों। बिदि खालामनाया जोबोद साबसिन जादों। मानो होनोब्लाथाय जानायैनो सिरि थागासिनो बिदि जानायफोरा। दाथ' खोनाबायानो बिथांमोननि खुगानिफ्रायबो माने हमजाग्रा बिथांफोराबो होननानै लादों बबे गामिनि। ओमफ्राय बिदिनो बुंदों आरोना सोरजों थांदों जेनेबा बेनिफ्राय बेसे खैदिन बिदि बिथांमोनहा फोरमायनानै होदों। माने बाथ्राया नङामोनबा बिथांमोनाबो फोरमायना होनायामोन, नंगौ नालाय फोरमायनानै होबाय। बेनिफ्राय आंनि बे भिडिअनि गेजेराव माने आदा बिथांमोना मा बुंदों आरो बिथां सिख्लासाफोरा माने आगैमोना मा बुंदों बेखौ नायनानै ला आरोना। बिदिबा नायदो। जोंनि बर' समाजाव बिदि दं होननानै जों मिथियामोन। लासै लासैनो बांनो हमदों गुवाहाटियाव। माने जोंबोथ' बुहुद हारिनि जांख्रिथाय हिसाबै जों बिराद दुखु नाङो। जों बुहुद खस्थ'खौ सेक्रिफाइस खालामना फैनाय जाहाथे बिदि जायगायाव जों मोजां मोनो। बिदि जानो नाङा मालाबा। जोंनि बर' हारिनि मालायजों मिनिजानाङा। दिनै खोनासंदा सोरबा बे उन्दै गथ' इमान फरायसा दिनैसिम फरायफुनाय गथ'फोर दिनै बिदि जायोबा जोंनि बिखायावबा गोसोआव मा मोनगोन? दिनै बिसोरखौ बिमा बिफाया सामलायनो थाखाय थाङाखै नामा? ना सारोन हगारनो थाखाय थांदों नामा? बे फिसा फिसौखौ मानोना इमान मोजां गथ'फोर जुदि न'आव जुदि एसेबो गाइड खालामनो हायाखै मा हिसाबाव खांदों गथ'फोरखौ? आरो दा मा हिसाबै नागिरदोंना नागिराखै बिमा बिफाया? गार्जेनफ्रा नागिरदोंना नागिराखै? बा बबेयाव दं आंनि फिसाया? दिनै आंनि फिसाया अबाव थांनानै मा खालामदों बा मा खालामाखै बेखौ बिमा बिफानि फिसाखौ माने दायित्व' गैला नामा? दिनै जों गुवाहाटियाव इउनाइटेड फ्रमनि एनडिपि दिनै खस्थ' खालामनानै दिनै सोरनिबा लुगैयो जोङो बिसोरखौ लेंहरनानै मोनबाय। बिसोरखौ हरग्रा मानसि ओंखारबाय। बिसोरखौ जोङो कन्टेक्ट नाम्बार मोननानै बिसोरखौ मोननो हानाया नङाबाथ' बिसोरथ' बुहुद बायदिसिना बुहुद गावसिनि खुगानिफ्राय खोनाबाय। दा गावसिनि खुगानिफ्राय खोनाबाय मा जों बिदि थांबाय सोरबाबा खननै खनथाम सोरबाबा थांबाय सिखिनि थाखा बिदि होनासो जों थायो। होमबा जोंनि दिनै बर' हारिया माने बुस्थुआ वान टाइमाव आधा घन्टानि थाखाय माने बायजाग्रा नामा? जोंनि हारिया बायजाग्रासो जाबाय नामा? थाखानि माबा जाबाय नामा? दा बिमा बिफाया माने उमुखौ फैसा खामायदों देहा फाननानै फालांगि खालामनानै बेखौसो दैथायहरबाय नामा? आंनि इमान गोलाव आं बुंला। दा बिसोरखौ माने गाबोन बिसोरनि बिमा बिफाखौ लेंहरगोन ना मागोन? दा बिमा बिफाया जोंनिफ्राय बिसोरखौ जों दोनगोन। दिनै गाबोन फैनानै गावबा गाव फिसाखौ गावलांनो हागोन आरो बिसोरखौ लेंहरग्रा मानसि सोरबाफोर दं नामा? दा कन्टेक्ट नाम्बार गावसोरनाव दं होनदों। सोरबा जाथि बंस' खाथि खाला दं थानोबो हागौ। ना बिसोरखौ माने इउज खालायग्रा सोरबा इउज खालायग्राबो दङ। बेनि थ्रुयै माबा थागोन। ओंखायनो बै इउज खालायग्रानायाव गावसिनियावनो गार्जेननि नाम्बारफोर थानांगोन। बे गार्जेननि नाम्बारखौ गावसोर लानानै कन्टेक्ट खालामनानै लांफैसिगोन आरो बिथांमोनाथ' माखासे नाम बुंदों। बे माखासे नाम होनायफोरखौ आरो हमनायाथ' उनाव रोखा। दा बेसेबां बे बिथांमोना बे बिनानावमोना नामखौ होबाय। बिदिनो माने दङ गुवाहाटियाव आरो दंबावो हमनांगौ। जों बिदिनो मोनदों आरो हमदों समजाय हरदों बिदि खालामगासिनो दं। जाहाथे जोंनि बर' हारिया माने सांग्रां जाथोंसै
माने लासिंसि गावनो गाव बेखौ साननांगोन जे जों हमजाबा मा भाइराल जागोन मा भाइराल जाया बेखौ गाव गाव सानना लाथोंसै जाहाथे बिदिनिफ्राय एसे गोजान जाथोंसै बेखौ जों खावलायो आरो दा हरनि समाव जों माने हरनि एकथा दुथायानो जाबाय नै बे XNDP अपारेसन होनना बुंनांगोन मोजां मोजां माने हटेलावसो बिसोरखौ हमो लोगो हमनो हायो आरो ना मोजां मोजां हटेलावसो बिसोरखौ माने मोनो माने नैबे हाजो जिं जिं बर'फोर ट्राइबेल एलेकानि धाबा रेस्टुरेन्टआव बिसोरखौ मोना मोजां मोजां दामि हटेलावसो माने बिसोरखौ मोनो माने दसेनि समनि थाखाय बिथां नैबे नानिमोननि देहाया जाहैबाय 5,000-10,000 बिसोरनि देहाखौ मोननो थाङो आरो दा जायफोर बिथांमोनखौ लेंहरो बे नानिमोनखौ लेंहरो बिसोरखौ लेंहरग्रा माखासे लिडारफोरनि मुंखौ मोनदों आरो जायफोर बिसोरखौ इउज खालायग्रा बिसोरनि माखासे सावगारि आरो माखासे नामखौ मोनबाय बिसोरखौबो जों साननैसो उनाव हमनो थांगासिनो दा नैबे नानिया गावनि स्टेटमेन्टखौ माने गुवाहाटियाव माबोरै फैनाय जादों आरो मा जायगानि बे होनाय जासिगोन फारसेमा खिथालाय देलाय ओमफ्राय हा क्लास 12 बबे कलेजाव फरायोमोन हा ओमफ्राय गामिया फुटबलजरा बिसिबां जाखो बे गुवाहाटियाव फैनाया हा ओमफ्राय बे खामानियाव खेबबेसे थांखो बिदि हा सोरजों मा हारिजों थांदों बर' गोजा अबेनि बर'फ्रा अबेनि मा मावो हा बे बेसेबां होलांखो माने सासे सेंग्राया 10,000 खरि हा ओमफ्राय मा हटेलाव थायो ना सोरबा न'आव थायो हा हा हटेलाव थायो बिनिफ्राय गुवाहाटियाव नों माबोरै फैजेनखो ओमफ्राय नोंसोरखौ बे खामानियाव सोर फाथायो सोर लेंहरो खिथालाय ओमफ्राय सोर बिदि माबा खामानियाव बाहायखो नोंसोरखौ फिसा माबा नोंसोरखौ फाथायग्राया मा नाम फिथा दा न'आव थांफिननानै फरायगोन ना मागोन नों माला थांगोन हा डाइरेक्ट नोंसिनि आइ आफाखौ बे भिडिअनि गेजेरजों लेंहर गामिनि गेजेराव नोंसिनि न'खरनि मानसिखौ गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट मोनथिना मोनथिया गामिनि हा दे खिथा नोंखौ सोर लेंहरा मोखा थिखां ओमफ्राय बे खामानियाव नोंसोर बेरायनानै लाजिना लाजियाखै नोंसोरो हा दिनै बेसेबाङाव फैदोंमोन बेसेबाङाव होगोन होननानै लेंहरदों नोंखौ हा माथो बेसेबां होगोन होनदोंमोन हा जायगायाव हटेलाव थानो होननानै लेंहरदों आरो हा सोर लेंहरनाय हा बिनि हौवाया मा नाम खिथा राज अबेनि बियो बिथांमोना आंनि बे भिडिअनि गेजेरजों बे भिडिअखौ नुबाय बेनिफ्राय बिथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरोना जुदि आंनि भिडिअ होननाया देखायनाया जुदि मायबाफोर गोरोन्थि जायोबा बिथांमोना आंखौ बर'नि फिसा होननानै निमाहा होनो हागोन जुदि आरो मायबा बिथांमोना जुदि गाज्रि मोनदोंबा कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय माने होनो गोसो गैयाबाबो खालामनो गोसो गैयाबाबो खायसे भिडिअखौ खालामनांगौ जायो बेनि थाखाय आंबो खालामनांगौ जाबाय बिथांमोना आंखौ गाज्रि मोननो नाङा आरोना अननानै रिक्वेस्ट खालामनाय थाबाय बिथांमोनाबो माने साननानै नायदो एसे माने बर'नि फिसा होननानै बांद्राय जुदि बिदि जायोब्ला जोंनि बर' समाजावथ' गुबुंलेया फैखागोन नङा होमबाथाय मानो होनोब्ला जोंनि बर' हिन्जावफोरा बांसिनानो खारदों
बांसिनानो बिदि बदनाम जागासिनो नाथाय सासे सानैया मावबाथाय गासिबो नाम मोनफायो जा बुंगोन आरोना माने खायसेफोरा बुंनोबो हागौ बे आंनि भिडिअ होनायखौ नुनानै मानोब्ला बिथाङाबो बिदि बुंदों साननो हागौ गोसो सिङाव बिथाङाबो गाज्रि होननानै नाथाय बिदि मालाबाबो साननो नाङा बिथांमोना माने बाथ्राखौ बुंब्लानो बिदि जायो होननानै साननो नाङा आरोना माने बांसिनानो गाज्रि नोजोरजों होखायो नालाय बेनि थाखाय आङो बेखिनिखौ होनखानाय जाबाय आंनि निजिनिफ्रायबो स' बिथांमोना माबायसा मोनखो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो जुदि गोरोन्थि जायोबा आसा खालामनाय थाबाय बिथांमोना निमाहा होगोन बिदिबा जे बर' हारिनि जे बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय